आलासियानो साइकेल साबिखौनो खेवनो रोङासैलाय हनै बिबै फिसौ दाउ नायनाया फोद्दा खांग्रांनाय थानोसै आलासिया थांबाय आलासि दे थादो बाजै होनदोब्रा अ बिदिसो नांगौ दा थांदो दे हेल' लोगोफोर नै आंहा ओंखाम ओंख्रि संसैलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मैया जोंहानाव फबनो आलासि जाफैदोंमोन आरोना ओमफ्राय नैबेखौ दिंखिया ओमफ्रायो नोरसिं ओमफ्राय नैबेयो फाथो बिसोरखौ लाबोदों आरोना ओमफ्राय माखासे मैगं दंबावो बेखौबो लाबोदों ओमफ्राय दालिबो संगोन आरोना दिनैथ' जोंहा मिरामिससो मंगलबार नैबेखौबो फबन लाबोदों ओमफ्राय बेखौबो फबन लाबोदों माखासे दंबावो आरो दा खिन्थागोन ओमफ्राय नैबाव ओंखाम ओमफ्राय आलु बाथोन दं आरो दा फुङाव जानो थाखाय ओमफ्राय नैबाव दा आङो दिंखियाखौ एवना लाग्रोनोसै आरो साराय जानखाबाय आं माखासे मैगंखौ खोन्थाबावगोन र' माखासे दंबावो आरोना नै फबन लाबोनाया मैगङा थास' आथिंबो ओमफ्राय मैया आइया मोनायावनो सायनानै दोनखाजोबदों नै दारागावनिफ्राय फैनानै आइया सायफैजोबदों बेखौ मैया हारसिंनानै आरो दंबावोसो र' दा देखायबावगोन आं फ्रिजआव सोनानै दोनसै दिनै जाथ'ला दिंखिया भाजा फाथो खारै होनोसै दा जोंहा सारा ओंखाम जादों दालिखौ संसै होमबानो जाबाय मिरामिसखासो दिनै मंगलबार ओंखायनो मिरामिस गरमखायनो संखाजोब्बायलै दायो सानसुआव बारा गरमद्राय जायो नालाय फुङावनो संखाना लानोसै नैबेखौबो लाबोदों दुदालि ना मा होनोमोनलाय आंहाथ' दाख्लै जा गोथाव मोनखादों बेखौबो लाबोदों आरो रानजोब्बाय आंना दहाय फुङावनो सुखाजोबदों आङो बेखौ सुखांनानैसो ओंखाम ओंख्रि संखादों आङो जिखौ सुग्रोनानैसो रानजोब्बायबो अखाबो हानोसै हनै मैयानि टाइमावनो हागोन खोमा मैयाबो जों बेबायदियावनो थांदोंमोन ना दारागावआव ओमफ्राय बिदियावनो अखा हादोंमोन दाबो हागोन खोमा बेयावनो गोसोम जाजोब्बाय आं जिखौ थिखोग्रोनोसै दख'नायानो नै माबायदि बिदि जायोलायनो नै लफाय दख'नाया बिदि जायोलै लफाय दख'ना लोगोफोर बियो ओमफ्राय नै माबायदि जाजोबो स्कलारशिपनि फैसा मोननायजों बायनायमोन बे 3,500 लालायबावदोंमोन बेनो ओमफ्राय मैया आङो साद्रिखौ सेक जोमलाङाखै आरो साद्रिखौ बेखौसो जोमदों मैया बेलेग दख'नानि साद्रिखौसो जोमदों आरो बेनि साद्रिखौ जोमासां मैया थिखोग्रोनोसै आङो र' मैया दारागावआव थांनायाव दुगैनो मोनासै नालाय बेखायनो जि सुनायाबो एसे खम जादों आरो जास्ट ओरैनो गाननानै थांनायखौल' सुनांदों आरोना ओमफ्राय कारपेट आरिखौबो बहैयाखै नालाय जोङो ओमफ्राय हा आरि नाङासै सुनाङासै आरो दुगैनांगौबाथ' दुगैनाय मानाय जिया एरबावगौमोन आरो सान्दुं दुंनायफोराव जोङोथ' कारपेट बनानैसो जागौमोन ना दखानाव जानाय नङामोन अब्लाथ' कारपेटखौ सुफैनांगौमोन आरोना ओमफ्राय खामानिया एरसिनगौमोन ओमफ्राय दा अखा हानानै जोङो बायहेरायावबो ओंखाम जायासै नालाय आरो दुगैनोबो मोनासै नालाय आंना जि सुनाया खम जाबाय आरोना लोगोफोर बारग'बाय आंहा Baba. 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 Monaयाव सोना लां आलासिया थांबाय आलासिया साइकेलखौ सालायनो नागिरदोंमोन आं फबननिखौ जोंना फम गैयाहाय आदा ना आइ गैयाना दोङो इलाय माथो हावा दंखायो दे हावा दङ दुगानि रुमाव लायथां दुगानि रुमाव नुनाय थां बिदाया सेन्देल हरनो होनदों नामा गावनि फुरानाखौ गावहा गानला नालाय ओमफ्राय गावनो हरनो नागिरदों नामा ओमफ्राय बेखौ लांबाय आरोना नै आंना बिबोनांआ जों गाबोन थांगोन दे नोंस्रानाव
दाउ हमनानै दोनोनो दाउ हमनानै लांचा मानसिफोरानो ओइ माला मामिया लांचासो Dunia itu biasa. Ya, ada tak sini? Ada yang data jalan ni ya? Tataan lagi. Data. Apa tu tadi? Tang sebi ya, tata. Tataan. Alasan saya kerja bikin nak kau nak hasil lah mana? Baik. Kita semua lagi. Hei, siapa? Lakman. Mela pun tengah, mela kan. Ayo, bisa kan? Maya ni time mau hamat dengar ruke na? Ni mon. Kok? Dah mana wah bawa bang, gua yang tu ne sanci ne. Biar baik. Paman biar mana? Paman sering dah aja ke. Mudah share. Kalau share na ya. Jangan kita bela, malah itu kenapa? Mudah share deh. Jakai. Deh, thada bazin dangku. Hunlai? Ai. Deh, thada bazin dibra. Oh, bici nanggu dah. Thangde deh. Mujang tang. Cikgu ni batang baca tahu kado ini. Ini apa kau tangga situ thane itu thalane na. Kau itu insan sih dah setuju. Bahaya sana alasnya. Wah, saya kisah ni ya, hilang bawa. Macam sekali. Kamu kena lagi. Jadi wrong side. Show down ni ya, put dah kang rang macam siapa? Itu sebaya hak reba, apa sih lena zona kamu? Turun. Ibu kena ini ya, ni ayu. Siapa sih? Tahu dah. Dua yang saya. Kami sebenarnya dua yang sang puja ni. Nih, semua negara sudah sebaik. Apa dia jadi semua? Oh, ini jadi tanda lah, baik ya. Baik dah, justru ada jenga karpet boleh nane. Ini tanda lah bedeng. Tanda cool. Tanda cool. Nah, kau ini? Bina miti amrai. Nah, kisi betul mun boleh. Mira cadu ya. Này tanda ne. Hah? Anggo dia biji untungnya bikin naik apa? Baju ya mama color mohor layu na. Beku gila layu nang. Jalan deh. Leng sih siapa leng sih? Di mana? Alam. Tar tanda. Ay, biji numuskar. Lengren lero. Bisa. Ang mamiku fududungmon arena बै समावनो गेन्द्राया आंनानै मा संनानै दोनलायखो खांख्रिखला एवबाय आरोना मैया दारागावआव थांनायाव लाबोफानाय खांख्रिखला आरोना नै जों जेबो लाबोआसै आरोना दामफ्रानो जोंनि बरमानिजों एखे जोबखा जोङो लेस्राजों खांख्रिखलाजोंल' लाबोदों आरोना लोगोफोर मा संगोन होनबालाय